थानो हायै बेराम जामारबाय आंनाव एखे मा होनो मबाइल गैयाबानो जिउखौ हांखौनो खावसे गैयै बायदि मोनलायो आङो जारलासो मबाइलनि बेट्रिखौनो मार जोबजानो बायोहां मादि जागोन दे थुनथुलि नोंजोंबो आइ थुनथुलि औ आयै दिनैना हले ओंख्रिया गोथाव जामारदोंमोन दा ओंख्रियालाय बिदिनोसै नोंहालाय बे सारायनि गोदिखौबो जाजोबबावबायसो उसैबो गथ'आ हैद आयै आंना हले बिदि ओंख्रि गोथावबा गारनायाव गैया गोदि गोदाबाबो नुबायना नै अखाया हाफिनबायानो ओंखाम जाखांबाय मोजाङानो जाबायहाय जोंना अखा हायोना बारहुंखा बारो बारबाय थाथोंसै आंथ' नै आयै जेला नों आंनि खाथियाव दं आंहालाय मा टेनसन आयै जायखि अखायानो हा जियानो जा नंगौना आइ थुनथुलि औ आयै ओमफ्राय बिमानाव बेफोरबायदि उन्दुनो मोनबाथ' बेसे गोसोआनो सुग्लायखायो गोजोनल' मोनखायोलै टेनसनबाबो खारजोबो आंना दे जाबाय दे जोंहाबो न'आ एसे थिङा खानांगौमोनहाय आइ अखा सेरोना ओंलै आयै ओंखाम संग्रायाबो एसे सेरोना बानायहोनोथ' नांगौमोन र' फैसा जगार जाबानो बानायहोनोसै दे बुरै फैसाया थाब थाब हरदो हाथायाव थाब थांना फैखानोसै आङो आरोबा अखा बोथोर ओरैनो अखा बांखा लामाफ्रानो मोजां नंलायलाङा जागोन दे बोराय जागोन ओमफ्रायो अमा बेदरखौ आधा केजि लाबोबानो जाबाय दे लाबोगोन आरो माथो ओमफ्राय मैगंफ्रालाय माथो नांगौ दंनायालाय गासिबो दङ दा आरो बानलुआल'सो जोंहा गैया बानलुखौ एसे लाना फैदो सामब्राम गुफुर हाइजें मा बेफोरखौ एसे नायै लाबोदो आरोबा नै बेदराव होग्रा मस्ला गैलाहाय ओरैनोबा बेदरफ्रानो थावा मस्ला एसेसो होआबा बे निजोमानो बारा होयानोलाय मस्लाफोरखौ थोद बिमा नोंना गासिबो खामानियानो निजोम नङाबानो जाया गथ'खौलाय मानो एथ' मावहैफालाय नोंलाय खामानि मावनो फैदों होननानै थुग्राब मावबानो जागोन ना फरायनांगौबो ना गथ'आ आंलाय मालाथो दा फरायहोनखो फरायखायोआनो माथो मालाबा खामानिफोरखौनो आंसो मावबावो लेखा फरायनानै मावनो नागिरबावा र'लाय र' आं गथ'खौ लिंहरनि ओइ निजोम बाबु ओरै फैथ'लाय बोरमासो खाहैदोंमोनदां एसे बिलाइ दानना होनो थिनदोंमोन आं अखा हाबाय थानायखाय बारा अखा खोरोमनायावबो लांजायाहाय दे ओमफ्रायो माबा बिमा हा दाख्लै बैसागुआव एथ' थांनो गोसो मोनदां गथ'आ मानोथो हगार हरासै नोंलाय बै जोंहा खाथिनि आदैयानो लांफाखागौमोन बियो हजोंबो बिबैया बुरैया फैनो हाया मानो हाया गथ'आबो नायनो लुगैदोंमोनदां बिबैखौ लांगौमोन बियो बै न' खाथिनि आदैयानो थाय बोराय नोंनाबाथाय बोरैबाथार हा बिदिनो दो थाहैनानै खामानिफोरखौलाय सोर मावनो फैसाखौ रग'ल' हरसै होनबा लेखाल' ओरैनो फोरोंगारनोसै बेबायदि नङालै बिमा खोथाखौलाय मा बायदियाव लाङोफालाय नोंलाय खेंख्राल' सानोलै मा खेंख्रा खेंख्रि बेलाय मोजांसो होनदां एसे सेंग्रा देरखानायखौ लाबानो जायोमोन गथ'खौ लानानै दा फोरोंनायावबो दिगदार खामानि मावनायफोराबो रोंजोबस्राया माखौबा फोरोंबाय थानांगौ आरो थिनबाबो माब्लाबा बाहाना खालामो बेबायदि गथ' मोननाय नङामोनलै जोंनि थाखाय मावग्राखौ मिथिबाय आरो एसे सेंग्राखौ लाबाथ' बादुलासिनसो जाबावगौमोन दाथ' गथ'आ मावोआनो माथो मोजाङैनो थिगैनो दं फरायनायावबो मावनायावबो आरो माखौबा रोङाबालाय मा जानो फोरोंबाथ' लासै लासै रोंलांबाय बिमा जागोन दे बारा दापाकनाय नोङो बेफोरावनोथ' खर' देरलाङो नै अननो सोलोंनांगौलै बिमा अननायालाय मा गाज्रि देनाय गथ'आ अननाय मोनोबोला बेबो जोंखौ सनमान होनो सोलोंगोन बेनोथ' अखा बांखा फैनाय जाबायानो नै हाहांखाबायानो एसे खानो मोनबालाय मोजां जागौमोन आरोहाय देलाय सिन्था खालामनाङा नों आयै माबा मोनसे जागोन बियो फैसानि बन्द'बस्त खालामनांसिगोनलै बेफोरबायदिबाबो जानाय नंला आयै ओरैनो थानानै मिथिबायना सिगां आंनि जबा बेफोरबायदि जायामोनबाना आयै बेसेदि मोजां जागौमोन जोंनि न'आबो आं मोजां फाखानि कमप्लिट लुनो सानबायमोनलै मा होनबावनो आइ बिदिनो बोरैबा बोरैबि मानसिनि नोजोरबो नांलायलांबाय बियो गाज्रि नोजोर मा खालामनो माब्लाबा समाव साननाय मानि जाजोबा जिउआव नाथाय बेफोरबायदि होननानै आंबो ओरैनो थायालै आयै माबा मोनसे खामानि दिरुनफिनगोन आरोलै फैसानि आंखालालाय जाबायानो थाखायोना माबा मोनसे बेबस्था खालामखानांगोन बेफोरो गाज्रि सुथुरनि फान्दायनायावसो बेफोरबायदि जालांबाय आंहाबो थारैनो आयै बांद्राय नांगौनि बारा थायोब्लाबो मेगन साजायो गैयाब्लाबो मुगैजायोसो न' बेनोथ' सैथो आइ दालाय मा बुंबावनो सोरखौ सोर दालायथो मोजां जाबाबो गाज्रिसो सानजायो गाज्रिसो मोनजायो मोजां जानायाबो दानि जुगाव सोलिलाहाय गाज्रिखौसो बांसिन मान सनमान बेफोर मोनजोबसै सैथोनि जुगाबो जोबनानै थांबायहाय आइ दा गासिबो नंखाय बुंनो थाङोब्ला नोंसिनि जामानायानो मोजां मोनलै ने आयै जेबो दावराव दावसि गन्दगोलानो गैखायामोनदां
जों जाबाय गोदो रेडिअ खोनासंनाय आरो साथि सावनानै थाबोनाय लेम लगायनानै बेफोरबायदिजोंनो सोलिबोनाय मानसि आरो बेजोंनो देरबोबाय जोङो संसार जाबोबाय नाथाय दालाय लेमखौनो नुनो मोनबावला आरो रेडिअआबो गोमालांजोब्बाय नोंसोरो माबा गोदोनिखौ गोसोखांबा बोरैबा मोनलायदों ना रेडिअआव गान खोनासंबाय थानाय आरोबा बेसेबा इन्ट्रेस्ट जायोमोनदां ना नोंसिनाथ' फैसायाबो गोदोहाय बेफोरबायदि बुरजाबाबो माबामोन ना औथ' आरोहाय दाथ' हाबा फैसायानो 500बाबो 10 थाखा माबा 100 थाखाफोरबायदिसो जासैहाय बेनोथ'लै आयै माखौथो बुंनो सोलायनाय 10 20 30 40 बेहाय गासै 5,000 दङ दे हाबा माया नोंनाव आजिखालि बुहुद फैसा थानो हमहांबायहाय फिसाया आंनो खरसा जानो होयो बिनिफ्राय आंनो 2,000 होयोबा आङो 1,000 दोनो आरोबा आङो माब्लाबा ब्लाउस सुनो नांगौ आंहा बैयाव माबा क्रिम बायनो पाउडार बायनो होनो बियो 1,000 बियो आङो ओमफ्राय बायनायावनो मासेबां थाङो आंना बिदिनो थांगोन आरो 200-300सो बाखिया गासिबो आंनि पकेटाव बेनो जाबाय माया रानि आरो मा फिसायनिफ्राय माबायाबा फिसायनि फैसाखौ सेभिं खालामना दोनाबा माथो माब्लाबा समाव फिसायाबो बाहायफ्रांजोबनो हानाय ना आंहा बेखौ दोननांगोन आजिखालि माया बुहुद फैसाखौ जोथोन दोननो हायो दे आरो आङो माबा बासन एसे बायबावनांगौ होननाय बिबावदोसो र' लाबोगोन आरोहाय बेखौ फिसायालाय मा फात्ता दिनै आंबा मा खालामो दा नुगोनसैहाय बोरैबा र' दोनहैसां ओइ माया औ बिरफुं माबालै आङो बान्दा कफिजों आलुजोंनो लाब्रा संबाय आइजों नोंजों दा बेखौनो जादो आंबो एसे जाखाबाय खामानियाव थांसै आं एसे लेट जागोन दा फैनायाव नाखौबो आं एवनानै दोनखाबाय नों दा बाथोनल' देदो मिक्सियाव होनबानो जाबाय ओमफ्राय बे आंना फैसा थुख्रा गाज्रि जाबायहाय बिरफुं बेखौ बायनो बुंनाया आङो दे आं गाबोन हरनोसै दिनै फैसाया जाबोला खामानियाव थांनानै दा मोनबोखागोन नालाय एसे बेखौनो लांबानो जाबाय दे वाव बिरफुं नों आंखौ थारैनो जोबोद अनोहाय ओंखाम ओंख्रिखौबो जि गोथाव संना जाहोखायो गावहा मोदोम ओंखारसोलायलायथारबाय आंहा आरे आंनि डार्लिं जेन'बा आं नोंनो संनानै गोथाव जाहोआबा माथो नोंबोथ' आंनो माब्लाबा जाहोयो नङा होमबा नाथाय नों आंनि संनायखौ गोथाव मोनो नालाय आङो सङो आरोलै आं थासेयाव आंनि हिन्जावखौ आं मानो खस्थ' होनोब्रा जेब्लायबो नों बिन्दास था आंजों खुसियल' थाबानो जाबाय बेखौनोथ' आं लुगैयोना आंनि खारबायलि हिन्जाव बायदि खानाल' दा थांनो सना बुजिबायना जागोन सना आंलाय मानो खारनांगौ दे नोंना बे बिसि सिगांनियासो खारबायलिमोन आंथ' नङाना नों बायदि फिसाय मोननो खाफालसो नांगो बेना मेगनानो गैयालै मेना मेगनानो बोजोंबासो दोङोमोन बियो नोंनि अननायखौ सिनायनोनो हायाखै आं नोंनि अननायखौ जा मोजां बुजि मोनो नोंबो आंखौ बुजि मोनो जोंहा सानैजों हेपियैनो दंखायोना जोंनि संसाराव औलै माया दे थाथ'ना खामानियाव लेट जानोसै आंना लोगोआबो नेगासिनो बे दे ओमफ्राय रेनकटखौ लादोंना लायाखै अखा बोथोर दा सिजाबो बोरैबा जेबो नङालै आं लाखादो ओमफ्राय अखाफोरालाय बिदिनोसै सिजाबाबो आं लोमजायाना ओमफ्राय उनावहाय मुलि खारबाय थानांगोन डाक्टारनाव दे नोङो जायखिया थांदो मोजां ओमफ्राय बिदिबा आङो माबानोसै दाना बाथोनखौ देनोसै आइजो जानोसै औ सना दे नुबाय बे सोरां जाम्बा लरग' बायदि नङाथ' आंनि दानि फिसाया बेसेबा अनखायो आंखौ मालाय ओंखाम ओंख्रिबो गावनो संजोबबावोसो बेफोरबायदि फिसाय मोननो खाफाल नांमारगौ दे आरो माया लोखि नोङो आंनि सैथोखौ मिन्थिनानैबो आंनि फिसायादि आंखौ बेसेबा गनायखादोहाय जेबो उसुबिदा गैयालासे औ बिहाबो जिउआव दुखु मोननायमोन आरोहाय बिसियाबा मा सानना गारना खारखो इखो मालाय खाफालाव मोनलायनांगौ दोङो होनोबा रावबो बोखानो हाया जेबो खालामनो हायाहाय आं हले बुंखायोहाय बिदि मालायनि फिसाखौ फोरोंगारबाय थानो हाया खरसा थाङो गोबांनो बारा गोबाव दोननाय जानाय नंला आङो दे उनाव साननोसै आरो नोंजोंलाय मा बुंबावनो आमाय नों लिंहरदोंमोन औलै मामाय ओमफ्राय माथो खालामदोंमोन माबालै आमाय आं गस्ला ड्रेसखौ सुखादों दहाय स्कुलनिफ्राय फैनानै आरो बे माबायालाय बाबुनि ड्रेसखौलाय सुफादोंना सुफायाखै आं खोन्थादोंमोन ना सुफानो औ आनै आं दहायनो सुनानै फोरानखाबायलै रानसिगोनसो बावैनो नै बिमा गथ'आ दाबो गावनि गस्लाखौ सुनो बायो मा बुंबावगोन नायनाय हनै निजोमा मालाय खथ' बेफोराव दानिफ्रायनो रोंदों गावनि गस्लाखौबो गाव सुनो सोलोंनांगौलै हौवाबालाय हौवा गथ' साबालाय मा जानो मानिथो थाथारदों बेहाबोलाय खामानि मावनो नङाबा बे गांसे गांनै सुनायालाय मा जानो
जेबो नङा आमाय आं सुखांखाबाय ओरैबाबो मानोबा लिंहरदोंमोन नै मामाय दाबो इयाव आंजों फैफा दे एसे खामानि दङ आरो औवा दाननानै लायनांगौ बेराबो होनांगौ सानैजों थांना लाना फैनोसै जागोन दे आमाय औ मोसौ बोरमा हाबनाया दिगदार जाथारोलै मैगं फोनायफोरा जालांजोबो दे आमाय दा थांगोन दे होमबालाय ओमफ्रायथ' नै मामाय माब्लाबा नों बैयाव थांदो नोङो मिथिबाय गोबाव जाबायना थाङियाबो आबैखौ नायनो लुबैबायदां नोङो आंथ' दाख्लैनो थांनो लुगैदोंमोन आनैयानो थांनो होआसैलै आमाय आं दायो नोंनि फनजों फन खालामनो हागोन ना आबैनाव आं थांगोन दे मालाबा बिदिबा नों खनसे बुंदोंमोन ना हजों नोंसिना सोरबा आदा दङ दे दा खालामबानो जाबाय दे मबाइला चार्ज होथ'दोंलै बेटारिबो गैयाना ओइ जानला मानला बिदि हरनो मोन्दों ना हरलाबाय थानाङा हलेबा बेलेन्सफोरा नों सोआहाय बेलेन्स थाङो फैसा जोंहाबो रायलायनांगौ दङ न'नि मानसिफोरजों नांगौनि समाव दे सुरुआनो जालायबाय नोंना बिमा गथ'खौ मानो बेफोरबायदि सानो दे जोंना बाबुआ बिदि नङाना जागोनानै आं नोंसिनाव सोङाबा हरखायाना बुंखायाबा माथो बुंखानांगौ नङाबालाय बोरै मोनथिनो दे बाबु दायो हर दे नोमानैनि बुंनायखौ गाज्रि दामोनलै बेनालाय बिदिनोसै औ आमाय जेबो नङा ओमफ्राय मामाय फरायनायफोरा माबोरै फरायदोंना मोजाङै खाथा पेन्सिल माबाफोर नांगौ जायोबा फावथेन आंनाव बुं दे आं लाबोना होफैगोन मिथिबाय जागोन आमाय आङो फरायबायानो दङ दा सान्दि दे मोजां मानसि जाहैनांगौ ना मामाय ना देनां देरबोला दाथ' नोङो फरायनोबो हमहांबाय मोजां गोसो होनानैल' फरायदै आमाय मालायनि फिसाखौ एसेबां गियान होसोदो बोरायाबो गाव गावनि फिसाफोरखौ गियान हो मालायनाव थादों गुबुनाव थाना फरायदों बेफोरखौ जेबो दुखु दामोन नोङा आमाय मोजांल' नोंनि थांखिसिम सहैनो नाजा मिथिबाय जागोन आमाय दे बिमा मनाजों फैसाखौ लायदो थां आं थांग्रोना फैसैलै थाब थाबनो आमाया हाथायाव थांनो ओंखारबाय औ आमाय माबाफोर नांगौ नामा आमाय आंनो माबा सेन्देलसो हावै सेन्देलसो नांगौ जादोंमोनलै जरासे माने मैयासो जना होदोंना आङो नोंनो फैसा 100 हरफानि बेजों लाना फैदोलै आमाय हाबाब मामाय दे जागोन दे हरनांलायला फैसाखौ नों लाखिदो आं लाना फैसै दे हावै सेन्देलालाय माथो जादो दे होबाय बोराया फैसा लुथिनायावल' दंसै गथ'आ गावनो हरनो ओंखाबाय मालाय गावनि दोननायखौ माबा गावहासो लाबोनो ओंखारलायबाय बेहायनो माबा मोनसे साहा एसे लोंलांनानै आबानोबो न'आव माबा मोनसे लांसैहां अखायाबो गोगोम हाथारबायहाय अखा हायाबालाय जेबो जालाबो लोंलाबोमोन आंथ' ओरैनो थांसैमोन नाय दखानिहाय औ आयु आयं हायं नोंलाय बेहाय बोरै हे नानि अखाफोर नोङो बेयाव औ आयं बे दखानाव थायो आङो माने खामानि मावो ए बे साहा दखानाव नोङो खामानि मावो आरो औ आयं दे जिरायफैनाय आं नोंखौ लोगो मोनगोन सानाखैमोन बिब्दि औहाय नै हाथायाव फैदोंमोन अखायाबो जि हाबायहाय मा बुंबावनो सानबायखि साहाबो लोंलांसै एसे अखा नागार सान्दि ओमफ्रायो आबानबो एसे माबा माबि लांसै आं सावलु सावलाखौ मोजाङानो जाबाय दे नों बेहाय हाबसनफैबाय एबारथ' मिथिबायना औहाय नानि ओमफ्राय दे मोजां बेफोरबायदिनो माबा नङा माबा मोनसे मावना जायाबा माथो गाज्रि खामानि बेफोरलाय मा दङमोनबा ओमफ्राय जाग्राफोरासो फैदो साहा खापसे लोंलांसै आं जाग्रायाथ' गोबां दङ पक'रा दङ मालपुवा दङ बुट एवनाय ओमफ्राय घुगुनि दावदै भाजि जागोन सिंग्रा आलु चप बिदिनो माबा दावदै दाउ बेदरनि सब बानायो आयं आयु गोबां दंथारो माथो जाग्राफोराबो ओमफ्राय दखानालाय सोरनिथो नानि जाग्रायाथ' गोबां दङ ओमफ्राय दखाना माबा सासे जोंहा आनै जायो आरो गामिनिनो बेजों माने थाफानो लिंनायखाय आङो थाफैफाथ'यो आरो ए दे नानि मोजां जोंनावसो ओमफ्राय थांथारला गावहा बाबुखौबो होनबाय आङो दाख्लै बैसागुआव लिंहर गैया बैसागुआ गामियावनो जाबाय आंबो आयं जेरावबो थाङासै आङो नै दासो एसे सिगां लक्ष्मणनाव फन हरदोंमोनथ' नंगौ मा बाव दङ बेलाय गथ'आलाय आं दहाय फैबाथ' गैयामोन न'आव फैबायनो आं दहाय फन हरबासो जास्ट फैदोंल' होनदोंमोन ओमफ्राय नोंखौबो बहायबा थांनो होनखादोंमोन बे होमबा नों बाजारावसो फैदोंमोन आरो औहाय नानि खरसफोर लांफैदोंमोन एसे नांगौनि ओरैनो माबा माबि लांफैनो लुबैदोंहाय फिसालायाबो बायनो रोङा मोजाङै फिसालानियाव हगारबाथाय जाया माखौबा बिगोन माखौबा लाना थांगोन बासिनोबो रोङा मानोबो रोङा जिरायफैदो आयं आङो साहाखौ गरम खालामहैफिनि र'
अखायाबो जारलासो जालायबायहाय हाब्रबो दसेनो हाब्रु गोजा थथ'जोंबो फैनो हाया बै ससेया थाबायलांलायनांगौ माब्रै जाथारखो हाथायावबो फैयाबाबो जाया हाबाथाय बिदिनो जारला जायोहाय आयं ए नानि थांदु गोख्रै गरम खालामहैदो थां लोंनानै आराम थांथारसैहां नोंनि दखाननि साहखौ दे आयौ दिनै जायखौ लोगो मोनबा हामगौ सानो बेखौनो लोगो मोनमारबायहाय आंनि फसायनाय आंनि बिहामजो फसायनाय अखाफोरखौ होमबा बियो खस्थ'नो बेहाय साहा दखानावसो माबा मावनो थाथ'यो आरो गथ'आ नुबायना बेसे मावथि खस्थ' मावनानैबाबो जाथारो बिदिखौ मोनबालाय आरो मा नांगौ आंनि फिसालानोलाय